बे बटनखौ सेरोबा आरोना नों अबाव फासिनानै दं अबावबा गाज्रि जादोंबा अबेनिफ्रायबा गारिखौ जुदि लाबोनो हायासै माने बेखौ सेरनानै रायलायहरबानो माने डाइरेक्ट कम्पानिजों कानेक्ट जागोन आरो बिनि दाम बेयो नै इउर' 42 प्लासनि दामि लखानाय ब्लेक कालार डिजाइन पावार ट्रेकनि लेन हल्डिंखौ मानो लायामोन बेखौथ' आं मोनथिया दा मोनथिबाय आरो बलारफोराव नाथाय बे सलिनाय नङालै 1 लाखनि ट्रलिया बलाराव जाथारा बेयो Hey guys, welcome back to the any vlog. तो नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ जों दा अबाव थांगासिनो आदा जों बङाइगाव थांगासिनो बङाइगाव थांगासिनो ट्रेक्टर नायनो दाखालि माने सेकेन्ड ब्लग चेनेलनि भिडिअआव जों मोनसे ब्लग आपल'ड खालामदोंमोन ट्रेक्टर नायनाय नोंथांमोना बिराद मोजां रेसपन्स होदों माने बबे ट्रेक्टरा गाज्रि बबे ट्रेक्टरा मोजां गासिबो खोन्थाहरदों स' थेंक इउ गासिखौबो ओमफ्राय जों दा मोनसे नायनो थाबोबावदोंमोन आरोना पावार ट्रेकखौ नायस्लाबनो हायाखैमोन नायस्लाबनो माने पावार ट्रेकआ बन्द'मोन पावार ट्रेक श'रुमा जों दा बाव थांगोन ओमफ्राय फार्स्टआवनो पावार ट्रेकआव हाबगोन पावार ट्रेकनि उनाव फाइनाला बबे जायो नायसै फाइनाल डिसिसना ओमफ्राय दिनैनो बुकिं खालामसै डिलिभारि जायोबा डिलिभारिबो खालामसै बेखायनो जों दा नै फरेस्ट अफिसाव दंफैयो रुनिखाथायावहाय जोंना लेन्ड हल्डिं नांगौ नालाय लन बानायनायावहाय मा डकुमेन्ट्स नांगौ मा होनांगौ डाउन पेमेन्टआ बेसे होनांगौ गासिबो मिन्थिजोबगोन आरो मा ट्रेक्टरा लामाखौ गासिबो मिन्थिजोबगोन लासैनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स' जोंहा नै गारि फाननानै ब्रादारनि गारिखौसो लाबोनांदों ब्रादाराबो बेयाव थांफादों लेन्ड हल्डिं लेखा लायनायाव ब्रादारा दासिमबो मिन्थियाखै जों अबाव थांनो नागिरदों जों खामानि मावनो थांसै गोजानाव होननानैसो ट्रेन टिकेट दाननो थांनि बङाइगाव होननानै लेंबोदों आरोना ब्रादारखौ जायो दे दानहै जायो अनलाइन दानजायो आजिखालि होन्दोंमोन जों बेयावसो थातखालसो दानगोन होननानै लेंबोदों जोङो ओमफ्राय कम्पानियाव लेन्ड हल्डिं नांगौनो होननानै मिथिया दाबो ने थगायनानै लेंबोदों जोङो नै मोजां दंफां गारि हमनानै दंजोबो माबायदि थातखाल मोनबावगोन बे टिकेटआ मोनो टाइमानो माबा जालांबाय 10:46 11टासिम थायो दा ना 11टा 1 घन्टाल' होखायोना 12टानिफ्रायसो होखायोदां दे ओंखारनोसै जों नै खामानिया जाबाय दा जोंनि दादगारि साइडआव लामाया जाजोबलायबाय ओरैजाय गुनाया स्टार्ट जालायबाय नै ओरै गाज्रि जालायबाय ओरै फारसेजों जाबा फारसेजों माने सान्थियानो गैया जोंना गारि सालायनो आखाइनि ज्राव फानहरगारबायलां आदा जोंना मिनि स्करपिअ'आ मोजां पारफरमेन्स होखायो होगासिनो नै मिनि स्करपिअ' लोगोफोर फाइनालि जों नै कुकुरमारि बेंटल गेट मोननैबो होनो कुकुरमारिबो होनो बेंटल गेटबो होनो बिसिम मोनफैबाय बाहाय मोनफैबाथाय जाम आरो एसेबाबो दसेबाबो जाम जायो जामखौनो फ्राय लोगो मोनो आं फैबाथाय फ्रायमा टाटा फ्रायमा ओरैजों बैयाव ट्रेक्टर श'रुमाव मा टिकेट दानो सानदों नामा नोंलाय टिकेट दानगोन नंबाथाय टिकेट दानो नंदां बेनो ओरैसोदो टिकेट दानगोन नंबाथारदों नै जोंनाव राना ओंखायनो होनदों आं दायो खिथागोन होननानै पावार ट्रेक लेन्ड हल्डिंखौ मानो लायामोन बेखौथ' आं मोनथिया दा मोनथिबाय आरो नै आदा बेखौ फसायना फसायाखै गोसोम कालारखौ मोजां दामि लखानाय ब्लेक कालार डिजाइन पावार ट्रेकनि बरियाल' नुखादों दा ओरैजाय ओमफ्राय इउर' 50 गैयानो नै इउर' 42 प्लास बियो ओमफ्राय बेबो इउर' 42 बे इउर' 47 नैबे इउर' 47 बेसेबांथाय दामा इउर' 47 बियो सोंना नायसै बेसेबां थाङो ओमफ्राय बेनिफ्राय फाइनाल खालामसै बेलायनाय इउर' 50 बावसो दङ नै दा बे साबसिन 47 अबे साबसिन जाखो अबेखौ लाबावनांगौ दाख्लै बानायनो मोनासै ना भिडिअ बेखौ नै बेनो आरोना इउर' 50 नि अपसनफ्रा मा दं नै
1 2 3 4 रिभार्स माबा माबि हेन्टेन नोंथांमोनाथ' इउर' 50 सालायग्राबा मिन्थिखागौ माबायदि फसायोना फसाया इउर' 50खौ माथो कमेन्टआव द्लामानो इउर' 50खौबो बुंदोंमोन दाम सोंना नायनोसै रायलायलायनोसै माबायदि अपसनफ्रा माबायदि बेहाय दासो ट्रेक्टर ड्राइभार नुदों बरियानो आयौ नोंखौ समायालै नै मानसिखौनो फिसा माबा फज'नानै दोननाय बायदिसो नुयो समायो हा समायो सोंदो पाब्लिकफोरनाव समायना समाया खिथाहरदो कमेन्टआव नैबे नै इउर' 50 SM 50 हर्स पावारनि नैबे नै इन्जिन 10,75,000 बेसेबांबा इन्जिन गोजा ओमफ्राय 2 लाख अफार टटेल 8 लाख किमान 8,15,000 ओमफ्राय नैबे RC फिटनेस गासै लानानै टटेल 11,12,000 इउर' 50 SM आ ओमफ्राय नैबे इउर' 47 बेबो 50 हर्स पावारानो आरो 10,82,000 गासै लेखा टेखा गासै ट्रलि सरलि लानानै आरो फाग्लासो बिराद दाम इउर' 50आ 11 लाख थांखायो ओमफ्राय 3 लाखसो डाउन पेमेन्ट होबाबो 8,12,000 लन जाबावो 3 लाख डाउन पेमेन्ट होबाबो इउर' 50आ बङाइगाव आरो ना ओमफ्राय जोंनो दा नै इउर' 42खौ बेखौ खिथादों इउर' 42खौ बेहा एसे खम गोलैगोन बियो साइड गियार बेबो नै इउर' 42 साइड गियार ओमफ्राय पावारा खम जाहैगोन बेयो एसे पावार स्टारिं गासिबो बिराद दाम पावार ट्रेकआ माथो ने पावार ट्रेकआ बिराद दाम माथो दामानो बारा गोलैथारो नैबे गोसोमखौसो फसायदोंमोन आं बेहा 43 बेहा साइज नुयोना बे जाहैबाय इउर' 42 बेयो नै ओमफ्राय गियाराबो नै सेमानो साइड गियार आरो बेहा ओमफ्राय नैबाव मा दं नै ट्रेक्टर बाहायग्राफ्रा मिन्थिखायो आंथ' बाहायफेरा ट्रेक्टर जोंना गिदिर दामफार माबा माबिखौ सालायो 12 साखा 13 साखा ट्रेलार एखे सालायजोबो आरो ट्रेक्टरखौ सालायफेराखै खारहोनोलाय हागोन आंनो सालायलांगोन डिलिभारि जाबा ना एसे फिसासो नुयो नामा बडिखौलाय फिसासिन एसे 50निफ्राय माने खम ना पावाराबो बे 47 नै इउर' 47 इउर' 50यानोखानो बियो माबाया पावाराबो 50 हर्स पावारखानो बियो 50 हर्स पावारखा सेमखा इउर' 50जों माने गोदान मडेल जाहैदों दामा एसे खम गोलैयो आरो बेहा बारा खमद्रायबो नङा 40-45 हाजारसोल' खम गोलैयो बेबो टायरा बैनिफ्राय देरसिन नामा बियो 42निफ्राय नै टायराबो नै बे टायराबो नै 47आ देरसिन आरो बेनिफ्राय बेहा इउर' 42आ एसे फिसासिन टायराबो माने नै दानि 42आवहाय आरो ना माबाया पावार ट्रेकआ मोनसे मोजां अपसन फैदों माने बे बटनखौ सेरोबा आरो ना नों अबाव फासिनानै दं अबावबा गाज्रि जादोंबा अबेनिफ्रायबा गारिखौ जुदि लाबोनो हायासै माने बेखौ सेरनानै रायलायहरबानो माने डाइरेक्ट कम्पानिजों कानेक्ट जागोन आरो डाइरेक्ट सार्भिस सेन्टारनिफ्राय मानसि फैनानै माने बानायफैगोन आरो ओरैबायदि मोनसे अपसन दिरुनदों पावार ट्रेकआ नैबेखौ सेरबानो नै बेयाव सेरग्रा दङ सुइच दङ नै माने बेखौ सेरबानो डाइरेक्ट कम्पानिनिफ्राय मानसि फैगोन आरो बानायफैगोन थ' मोजां अपसन बियो पावार ट्रेकनिफ्राय मोजां दा मा लानाय जायो मिन्थिथ'आ दाबो फिक्स जायाखै फाइनाल जायाखै ना एसे र' बिनि दाम बेयो नै इउर' 42 प्लासनि गासै 9,09,600 आरो 9,09,600 बेनि मा होनो गासै लानानै ट्रलार ट्रलि लटार सटार गासै लानानै मा खालामो ब्रादार फसायदोंना फसायाखै मिथिला नै 9,09,000 मा गासिखौबो दाम बारासिन मोनजोबो माबाफ्राबो मोजां आरो ना मा होनोमोनलाय बेफोरो अपसन पार्ट्सफ्राबो मोजां ओमफ्राय मोजां सुबिदानि थाखाय माबा माबि बानायनाय दं बोलोफ्राबो मोजां मानसिफ्राबो मिथिखागौ जाय सलायो ना नायनोसै मा जायो बे बनेटआबो हाइड्रलिक बेना मोनसेल' बुस्थु सेरनांगौ गोजौआव थांखायो आरो नै सोरबा लाबाय बेखौ सोरबा लाबाय 1 लाखनि ट्रलि नामा बेलाय 1 लाख टाकार नाखि ट्रलि दा এটা 1 लाख टाका ट्रलि सा itu पैसा तो पातला दिसे ना पैसा पातला दिसे তাৰ কাৰণে মালো পাতলা 90,000 বনাই দিম মই
আৰু 1.5 লাখৰ আছে 1.5 লাখ 2 লাখৰ আছে মানে যিমান দাম ইমানেই ভাল না যিমান গৰু সিমান মিঠা ए 47 बियो नै 47 इउर' 47 माने ट्रलिया जेसेबां फैसा होयो एसेनो हेभि मोनगोन आरो ना बल्डारफोर बोनोबा माने फैसाया एसे बारासिन होनोबा मोजांसिन मोनगोन नोंहा माने बांद्राय हेभि इउज खालामाबा मोजां लायाबाबो जायो बल्डारफोराव नाथाय बे सलिनाय नङालै 1 लाखनि ट्रलिया बल्डाराव जाथारा बेयो गारि डिलिभार लाहांनावनो मोनसे जामेला जालायबाय जोंना एकाउन्टआ बेना महाराष्ट्र ब्रान्चसो दा लकेल एकाउन्ट नांगौ जादों चेकबुक पासबुक गासिबो नांगौ थ' नोंथांमोनहाबो फाइनान्सआव गारि लानोबा आरोना चेकबुक इम्परटेन्टथार स' सिगांनो रेडि खालामना लागोन दा जों नै दंफैयो पान्जाब एन्ड सिन्ध बेंकआवहाय एकाउन्ट खुलिफैदों माने लगे लगे चेकबुक पासबुक मोनो नामा दा जों नै फिलफिलिसो बायबाय फिलफिलिसो बायबाय ट्रेक्टर लायासै थाब लांनो फैनाया फिलफिलिसो लाबायनो लोगोफोर बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगासिनो जोंनि डिलिभारि लानाय भिडिअ फैगोन जों माखौ लामारखो नोंथांमोना नुनो मोनगोन नेला महेन्द्र जों माखौ लामारखो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव लाइक खालामसिन दा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामसिन द साबस्क्राइब खालामना होदो खालामदो बेयाव